मोजां जुलाय माबा जिहेतु आबावना जागोन सोर नायबावगोन आंखौलाय मानो एसे आलाय सिलाय थैफैगोन नोंलायावलाय न'आवनो थैमोन नोङो माबानि दिंगेसर मोसाहारिनि डेड बडिखौनो नायनानै फैदो आरो जिथु ड्रेसाव फैदो बेफोरनि माबाखौ आं मोनजोबनानै आं नागिरना फैदो इयाव आंनो नांगौ दा डेड बडि आंनो नांगौ निया इसोर दिहुनना होनांगौ मैयानिफ्रायनो खारथिंनानै दासिमबो जोंनो माबाना होआखै इसोरो बिसिनाव थांदोंमोन नोंथाङा थांनायाथ' थांजोबदो आबावना जागोन सोर नायबावगोन आंखौलाय उदालगुरि जि पुलिस बिफान एसपिआ मा खिथादों नोंथांनो दा बे समाव मानो एसे आलाय सिलाय थैफैगोन नोंलायावलाय न'आवनो थैमोन नोङो दा मा राहा लागोन आं राहा लागोन आंनो डेड बडिखौ नांगौ नायगोन नायनानै आं लाना थांगोन डेड बडिखौ आंनो न'सिम फथायहरगोन आरो जुदि बेफोरबायदि खालामा जुदि बिसोरो नायनो होआ दिहुननो हायो सानैनि डेड बडि आसामनि मन्थ्रिनिसिम आरो मा खावलायहरनो मन्थ्रि माखायाथ' नायै आजिखालिथ' मन्थ्रि माखायालाय मा खालामनो मन्थ्रि माखायानो दासिमाव रेहाय होनांगौमोन आरो इसोरो सिखाव दं मोनदों होननानै दखान मोनदों होननानै माबानानैसो माबा खालामनायसो इनकाउन्टार खालामनायसो बेलेग खालामनानै आरो जुदि इसोरो जुदि इयाव जुदि गावथारनाय मोनबा इयाव थै अर थांगोन थै अर जाथायसालियाव नायना फैदोंमोन जाथायसालियाव थांनानै आं नायना फैजोबबाय एख' गैया दासिमाव जि कर्टआवहाय आर'जलाइ गथायदों नामा जे बिसार नागिरनानै नोंथाङा दाथ' जेबो गथायनाय जाथ'वाखै खिन्थु जों दा बे समाव माबायदि न्याय नागिरगोन नोंथाङा आंनोथ' दाबायदियाव न्यायखौ मा होननो दालाय न्यायाथ' आंनो नांखागोन खेथि बाथि थानायफोरखौ मावना जानो हानायानो थैलांबायबालाय दा मैयानिफ्राय उदालगुरिनि जे एसपि मावख'आवहाय नोंथांमोना दंफैयो मा सावरायगासिनो दासिम जे पुलिस बिफानजों उदालगुरिनि पुलिसआथ' मैया सावरायनाय मथेथ' इसोरो कागज पाति लिरबाय दिनै हरगोन होननानै बुंबाय लिरनो होबाय माथो एख'नि खौराङानो गैया माबायदि मदद खालामदो जे पुलिस बिफाना नोंथांखौ पुलिसआथ' मा मदद खालामनो हरनि थानाय बे बेबस्थाखौ लाना होबाय जे नोंथांनि जि फिसायखौ फबनाय जायगायावहाय नोंथाङा दंफैयो बे समाव नोंथाङा नायनो मोन्दों ना मोनाखै मा बादा दङ बेवहाय आबावना जागोन सोर नायबावगोन आंखौलाय 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन।
थंगा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।